खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि गोख्रों बिबुंथिजों लोगोसे थांखि लानाय बिजेपि हान्जाया बोरै लोरबां जाखो? बिजेपि हान्जाया ना टिमिजों समान। तेलेंगानाया बोरै तेलेंगाना रायजो मोनखो? बड'लेण्डखौ जों बोरै मोननो हागोन? बिजेपि हान्जाया भारत हादर आसाम आरो बिटिआरखौ बोरै सलायनांगौ बेखौ रोङाखै, जायनि जाउनाव गावजों गाव दाङाबाजि आरो गोबाङानो गिदों गाबोन मा जागोन, समफोर मा जागोन। आरो गोबां कार्डफोर बानायहोबाय, पान कार्ड, आधार कार्ड आरो रेशन कार्ड बायदि बायदि। आरो कभिड भेक्सिनफोराबो नै गुबुन हादरफोरावबो हाबनो मोना, बेयो बेसेबां लासिंसिंनि बाथ्रा। आरो गोबां मुवा बेसादफोरनि राङारि बिबाङाबो बांहोजाबाय। बेफोरनो सिनायथि जे बिजेपिआ गाहायाव गोग्लैसोबाय होनना। लोगोसे गोदोआव इंराजफोरजों थाफाजाबनानै उदांस्रिनि दावहारु आफादफोरखौ हमोमोन, बुयोमोन, बुथारोमोन आरो दिनैबो बे एखे खामानिखौनो मावदों। आरो टेक्स लानायफोराबो लामा थोनो गोबां दं। बेफोरजों मानसिफोरा हाराहास्ति मोनदों। एनिफ्राय जेडसिम जोबथाजासे रायजो राजाफोरखौ हेरेसमेन्ट होबाय, हाराहास्ति होबाय। बेफोरनो बिजेपिनि गोग्लैनायनि सिन आरो लोरबां जानायनि सिन। बिजेपिआ मासे ना टिमि बायदि आरो आन्चलिक दलफोरा फिसा फिसा नाफोर बायदि। आरो जाय रायजोनि राजखान्थियारि हान्जाफोरा बिजेपिजों लोगो जागोन बिसोरखौनो बिजेपिआ ग्लबाग्लब मन'गोन। बड'लेण्डखौ जों बोरै मोननो हागोन? तेलेंगानाया बोरै तेलेंगाना रायजो मोनखो? तेलेंगानानि रायजोफोरा खौसेयै गासैबो कंग्रेसआव फैजोबनायनि थाखायनो थांनाय समफोराव तेलेंगाना रायजोखौ मोननो हादोंमोन। बिथां गर्जन मोसाहारियाबो गावनि दैदेननायाव बे फारसेथिं महर होनो थाखाय साखाफारा जादों होनना बुंदों। जेब्ला मोनसे राजखान्थि हान्जाया गोग्लैयो, बिथांमोननि सरकार सालायनाया लोरबां जायो, अब्लानो गुबुन मोनसे हान्जाया गोख्रों जानो हायो। बेनिखायनो कंग्रेस हान्जाया गसाइगाव आरो तामुलपुराव बिजाथि होगोन होनना बुंदों गर्जन मोसाहारिया। आंनि रादाबा बेसेनो, गोजोन्थों।